बर' हारि खौसे जा माखासे दैदेनगिरिफ्रा जोबस्रांलांनायनि लामायाव लांगासिनो दं। आङो बिशप डक्टर समनि सिमां इस्लारि नेशनेल ख्रिस्टियान काउन्सिल आसाम स्टेटनि आफादगिरि। आं दिनै बिटिसिआव गैया, जोबोद गोजानावसो दङ। थान्दा थान्दा कुल कुल जायगा। दाबो 24-25ल' सानजौफु जाबाय, अब्लाबो आं बे भिडिअखौ खालामनांगौ गोनां जाबाय। थांनाय बावैसो साननि सिगां जोंनि मेलेम भरा मिस्टार बिश्वजित दैमारिया जि स्टेटमेन्ट होदों, बेनि आङो 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार आं फिननाय होनो थांगासिनो दं। 1 नाम्बाराव बिथाङा बुंदों बर' ख्रिस्टियानफ्रा माइनरिटियाव थानो ना ट्राइबेलाव थानो बेखौ डिसाइड खालामनानै बिथाङा बुंदों। हु आर इउ टु आस्क दिस कुइसन? दिनैसिमबो जोंनि बाबा साहेबनि जिनाखि मा होनना बुङो बेखौ संबिजित जोंखौ सोंनो हायाखै बर'आव थानो ना ख्रिस्टियानाव थानो ना हारसायाव थानो ना माहाय थानो। दिनैसिमबो जोंनो फ्रिदम होगासिनो दङ मोजां मोननो थाखाय। आरो नोंथाङाथ' बर' नङाना, दाख्लै थांनाय समायखिरा एसेमब्लिनि MLA जानाय समाव संस्कृत भाषानिसो नोंथाङा समायखिरा लादों, बर' भाषानि लायाखै। दा बे दिनै 110% सियर जाबाय नोंथाङा बर' नङा। दिनै जोंनि मोनखानाय बिटिसि थांनाय बाराव जेनाखि जोंनि बिदा गेदेर आदा लान्थामोना एग्रिमेन्ट एकर्ड खालामनानै सालायबोगासिनो दं, दाबो सालायगासिनो दङ। दिनै बे गासैबो बिटिसिआबो नोंथांनि बादिब्ला जेनेरेल जाहैसिगोन। मानो होनना बुङोब्ला जों ख्रिस्टियानफोरखौहाय माइनरिटि खालामब्ला STआ बेसेबां थाबावनो? जोंथ' बुंनाय नङा मालाबाबो जोंखौ STआव दोन बा जों STआव थागोन बा माइनरिटियाव थागोन होनना जों बुंनाय नङा। नाम्बार 2, बिथाङा बुंदों ओरैबो लायो ओरैबो लायो बर' ख्रिस्टियानफ्रा। आरो ट्राइबेलनि फेसिलिटिया बेसेबां दङ दिनै नोंथांमोन बादि खर' मेलेम गोबां मानसिफ्रानो दिनै होनो हायाखै। दस्राफ्रासो 80% 70% जागासिनो दं जोंनि प्रजेक्टफोरखौ, जोंनि थाखा फैसाफोरखौहाय। नों बादि सासे मेलेमजिबि मानसियानो बै थांनाय समाव 1968आव जोंनि बे दिसपुर ST खथाखौ जेनेरेल खालामनानै गालांदों, मेलेम बुरजा मानसिया जानानै। नाम्बार 3, नोंथाङा बुंदों एबाउट दा कनभार्सन। दिनै कनभार्सन होनना बुङोब्ला धोरोमखौ सोलायनायखौल' कनभार्सन होनना बुङा। नोंथाङा दे एसेमब्लियाव थायो, ACआव थायो, बेबो कनभार्सन। जुदि नोंथाङा जुदि कनभार्सन नङाब्ला बै हाग्राबारियाव औवा सिङाव थाहै नोंथाङा सानजौफुआव दिनैथ' बिराद 40 जानो हागौ आसामाव, गोलोम बोथोराव नों दंफां सिङाव थाहै कनभार्सनखौ जुदि नाङाब्ला। दिनै जों कनभार्ट खालामग्राखा ख्रिस्टियानफ्रा इन्डियाआवहाय सिगांहाय निउसपेपार खालामनो सोर खालामदों? पत्रिका बेंगलिनि दा स्टेटमेन्ट इंलिश सोर खालामा? जों खालामदों मिशनारि। दिनै नोंथाङा कनभार्सनखौ जुदि नाङाब्ला बेयाव मिडियाआव फैनानैबो नोंथाङा बुंनो नाङा मबाइलखौ सोर बानाया, मिडियाखौ सोर बानाया? AK-47 लानानै नोंथाङा दे बडिगार्डखौ लाहोयो बा सिकिउरिटि खालामहोयो, सोर बानाया AK-47खौ? गारिखौ सोर बानाया? फ्लाइटखौ सोर बानाया? गासैखौबो जेसेबांनाखि दङ जों दिनै मिशनारिफ्रा बानायग्रोनानै दस्राफ्रा सोलोंनानैसो दिनैहाय नोंथांमोना मोनदों। कनभार्सना हिन्दुनिफ्राय ख्रिस्टियान जानायखौल' बुङा। नोंथाङा आयेन खालामदों केबिनेटआव, बे जेबो नङा। Law is by the people, for the people, of the people. If law is not by the people, for the people, of the people, if law is making just to detract any other religious group or underprivileged people, there is no law at all. दिनै अल इन्डियानि जेनाखि जोंनि संबिजित बाबा साहेब आम्बेडकारनि बेनो दिनै जोंनो फ्रिदमखौ होगासिनो दं। नोंथाङा सोर? जों कनभार्सन खालामग्राखा, जों गिया, जों मोजां मावग्राखा, मोजां खालामग्राखा, गाज्रिखौ जों खालामा। बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो, जोंनि दिनै बर' जाथि, बर' हारि खौसे जा। बेबायदि जिनाखि निष्कृतिनि जिनाखि दिमागनि मानसि लिडारखौ जोङो नेवसिनांगौ, नङाब्ला जोंनि बर' जाथिया साफा जासिगोन। जोंनि गासैबो बिटिसिखौबो दस्राफ्रा दखल लासिगोन। बिथाङाथ' थांखाबाय गेरुआव, बै समावनो मा जाखाबाय 110% फुलफिल जाबाय। बेनिखायनो आं बेखौल' खावलायदों। दिनै गोबांथार बाथ्रा बुंनो गोनां दङ, नाथाय इसोरा गियान होथों बुजिनो थाखाय। इट इज माय प्रेयार। स' गड ब्लेस इउ। If God be willing, we'll be talking later on much more, because I'm not in Assam, out of state. Still then I have to speak something and correct to our people, to bring in unity and to stay together with love.
beside religion, beside any categories, we have to be together. This is what God created us. जों दिनै ख्रिस्टियान जानानै जों दिनै गोबांथ' जोङो बर' हारिनि हाबाखौ जों मावगासिनो दं, जों मावलांगोन। आरो आं बुंबावगोन जोंनि जेनाखि सेन्सास, बे सेन्सासावबो दिनै जोंनि गासैबो बर' ख्रिस्टियानफ्रा ख्रिस्टियान धोरोम गावनिखौ लिरनांगौ, बर'आ बर'खौ लिरनांगौ। আপোনালোকে সকলো যি ধৰ্ম, নিজৰ ধৰ্ম বা যি জাতি সেই সেন্সাছত লিখিব লাগে, সেই মোৰ অনুৰোধ। থ্যাংক ইউ, গড ব্লেছ ইউ।